खुलुमबाय बड'लेण्डखौहाय आं हচ্ছে जुलि नार्जिनारि सेकामारिनिफ्राय आलिपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आसामावहाय बागुरुम्बा मेघायावहाय मोसानोहाय फुरा मोजां मोनदों जोंनि सेकामारिनिफ्राय 8 जन फैदों ओमफ्राय खरदाङाफोराव जोंनिफ्रा टटेल मिलायनानै 47 जादों वेस्ट बेंगलाव मोजां मोनदों बयबो फैनानैहाय आंनि मेनेजमेन्टफ्राबो मोजां लागा क'क्राझाराव थादोंमोन क'क्राझारावबो मोजाङैहाय जि केयार लादों गुवाहाटियावबो मोजाङै केयार लादों मोजां मोनदों खुलुमबाय बड'लेण्डखौहाय आं हচ্ছে जुलि नार्जिनारि सेकामारिनिफ्राय आलिपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आसामावहाय बागुरुम्बा मेघायावहाय मोसानोहाय फुरा मोजां मोनदों जोंनि सेकामारिनिफ्राय 8 जन फैदों ओमफ्राय खरदाङाफोराव जोंनिफ्रा टटेल मिलायनानै 47 जादों वेस्ट बेंगलाव मोजां मोनदों बयबो फैनानैहाय आंनि मेनेजमेन्टफ्राबो मोजां लागा क'क्राझाराव थादोंमोन क'क्राझारावबो मोजाङैहाय जि केयार लादों गुवाहाटियावबो मोजाङै केयार लादों मोजां मोनदों खुलुमबाय बड'लेण्डखौहाय आं हচ্ছে जुलि नार्जिनारि सेकामारिनिफ्राय आलिपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आसामावहाय बागुरुम्बा मेघायावहाय मोसानोहाय फुरा मोजां मोनदों जोंनि सेकामारिनिफ्राय 8 जन फैदों ओमफ्राय खरदाङाफोराव जोंनिफ्रा टटेल मिलायनानै 47 जादों वेस्ट बेंगलाव मोजां मोनदों बयबो फैनानैहाय आंनि मेनेजमेन्टफ्राबो मोजां लागा क'क्राझाराव थादोंमोन क'क्राझारावबो मोजाङैहाय जि केयार लादों गुवाहाटियावबो मोजाङै केयार लादों मोजां मोनदों